दायो नोंथांमोना सानदों जानो हागौ माथिं थांबाय थादों एबा बबे फारसेथिं थांबाय थादों आंखौ नोंथांमोननो आङो दायो दिन्थिगोन भिडिअ'नि गेजेरजों आं बहा थांगासिनो दङ। दायो थांनाय गारिनि खारनाय नुथायखौथ' नोंथांमोना दायो नुगासिनो दं नङा होमबा। आङो दायो बगामाथि फारसे आगान सुरगासिनो दङ। लोमजानाय एकदम गगा मोननाय न'आव फैनानै ओरैबायदि जादों थेवब्लाबो उफाय गैया आरोना। आंहा बगामाथिफोर जाबाय एसे गोनां खामानिबो दंखायो। बेनिखायनो माने गोनां खामानिखौ लानानैनो फैनाय जाबाय आरो बे फैनायनि गेजेरजोंनो नोंथांमोननोबो एसे जायगाफोरखौ सेयार खालामनो होनना सानबाय। नुथायफोरखौ माबोरै एसे दिन्थिलांनो होनना सानबाय बेनिखायनो आं बे भिडिअ'खौ बानायनाय जाबाय। नोंथांमोनाबो आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगिरि नोंथांमोना अननानै आंनि भिडिअ'सखौ जोबजासिम नायलांगोन होनना आं आसा खालामबाय। आरो बेजों लोगोसेनो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैयोब्ला अननाय दोङोब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो। बेजों लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अन खालामना गालांदो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ एंगारबा नोंथांमोनसिम थाबैनो सहैयो। हेल' एभ्रिवान, नोंथांमोना माबोरै दङ? नै दायो आङो एसे मोजाङैनो दंथ'यो इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव। दायो आङो न'आव फैनानै लोमजायै माने अबस्था खाराब जाबाय आरोना। माथो होनो ओरैबायदि थान्दा आरोना आसामनि बारहावाया रायज्लायजाया आरोना। गुसुजोंनो माने बेराम जालायलायनाय जाबाय आरोना। उफाय गैया माथो खालामनो। दायो आङो दंफैयो नोंथांमोननो दसे उनावसिनो दं आं नोंथांमोननो बगामाथिनि प्लेसखौ नुसिगोन आरोना। नोंथांमोना दसे उनाव नोंथांमोननो बगामाथिनि प्लेसखौ एसेबाबो दिन्थिगोन आङो। दायो आङो थांगासिनो दङ बगामाथि फारसे आवगायनानै आरोना। बिराद माथोआ सोलायलायदों ना आंना। माथोआ सोलायलायदों आरोना एकदम गगा मोननायजोंनो एकदम गुजुनाय जानायजों थान्दाजोंनो माने माथोआ सोलायलायदों आरोना। दायो थेवब्लाबो आं नोंथांमोननो बेफोरबायदि देहाखौ लानानैनो नोंथांमोननो माने दायो आं बगामाथि प्लेसखौ एसे दिन्थिनो सानदों नोंथांमोननो। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगिरि नोंथांमोना अननानै आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदों अननानै। आरो जाय बिथांमोना गोदानै फैदों अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। जाहाथे आंबो गुबुनफोरबायदि एसे दावगानो हायो। बेजों लोगोसे मा खालामनांगौ नोंथांमोननि आखायावसै, नोंथांमोना गासिबो मिथिखाजोबखायो। बिदिब्ला आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थादोनि आरोना। नैबेफोरनो गासिबो एरियाया नैबेफोरनो जाहैबाय बेनिफ्रायनो सुरु जाबाय। आं अलरेडि माने खाथियाव सफैखाबाय। नोंथांमोना नुनो हादों दायो नैबे गाहाय फारसे जा दैनि गाबखौथ' सिनायखादों नङासै। नैबेफोर दै आरोना। बेफोरो दै बेफोरथिंनो पिकनिक स्पट आरोना। बेफोरावनो गोबां मानसिफोरा माने गोजान गोजाननिफ्राय गोबां मानसिफोरानो फैनानै पिकनिक जाफैयो आरोना। बेफोराव दायो मागोनि समाव एसे मानसि खम जादों। मानो खम जादों आंबो बेखौ बुंनो हाया। बेफोरनो दैफोरा स्राय स्राय बोहैलांबाय थादों बेफोरथिंनो। बेफोरबायदिनो आरोना जायगाया नै नायदो भिउसखौथ' एकदम नोंथांमोना माबायदि नुदों नुखाबायानोसै। आं आरो मा बुंबावनो आरोना। जायगायाव फैनानै एसे मोजां नांदों गिदिंनानै देहाफोरा सुख गैयाब्लाबो माने एसे मोजां नांदों आरोना। माथो खालामनो उफाय गैया आरोना। नायदो बैनो सिदानै जुम खालामना दिन्थिबाय आङो। बेयावनो थांगोन दा बेखिनियावनो एसे बाउन्डारि दङ दखाननि बायदिसिनानि बेफोरबायदि फेसिलिटि दं आरोना बिथिंजाय। दायो थांना दिन्थिगोन र' आं एसे दानि बावै दिन्थिदोंमोन ना। बेयाव दायो दसे उनाव थांगोन आं खाथिनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिगोन। बिथिं नायदो बेफोरथिं खाथि खाला बिराद माने बैग्रि बिफांफोर गारो आरोना। गायनायसो ना मानायसो दा बेखौ बुंनो हाया। थेवब्लाबो माने बैग्रि बिफाङा बांसिन दं आरोना। खाथि खाला नुदों गोबाङानो बैग्रि बिफाङानो आरोना। बेयाव गुबुन बिफांफोर बारा नुनो थाङा बे एरिया खिनियाव। नैफोरथिं नायदो एकदम नै दायो फाइनालि आङो सफैबाय। दहाय गोजाननिफ्राय दिन्थिदोंमोन ना आं एसे बेयाव माने बगामाथि लिरनाय दङ। गेमस्रिनि फट' आरोना। बेफोरबायदिनो आइ लाभ गेमस्रि होननांसिगोन बेखौ नङा होमबा। नै जुम खालामनानै नायबाय हेपि निउ इयार 2024। नायदो बेफोरथिं बेफोरबायदि आरोना एकदम फोथार एरिया लांदां एरिया आरोना। माने दैनि जायगा जाहैबाय नालाय। बे दैखौथ' मा मुं बुङो आं बेखौ बारा मोजां मिथिला। थेवब्लाबो माने जायगाखौ दिन्थिबाय मुंफोरखौ मिथिया माने खाथि खालानि मानसिफ्रा मिथिगौमोन आरो आं फैबाय थानाय मानसि नङाना फार्स्ट टाइम आरोना आङो दायो बगामाथियाव फैनाया। नै नायदो बेफोरथिंनो बेयाव बट गाखोयो आरोना। फिसा फिसानि बट बानायना दोननाय दङ। बेफोरो मा टाइपनिथाय आंबो मिथिया। दायो गाखोगोन आरो आं दसे उनाव। बेयाव गाखोनाय नुथायखौबो नोंथांमोननो एसे दिन्थिलांफागोन। नायलांबाय था भिडिअआ जोबथ'वाखै अननानै जोबजासिम नायलांदो भिडिअ'। एसेबां गोलावथ' जाया भिडिअआ सुंद'आनो जागोन। थेवब्लाबो अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोनखौ। नायदो बेफोरबायदि आरोना। बेफोरथिं टटेलि बटफोरा एकदम रेडि दंगासिनो दं आरोना। फिसा फिसा बेलुननि जानांगौ बेयो बेलुन टाइपनि जानांगौ बेफोरो गासिबो। नै नायदो नै दावगासिनो दं
ओइनै गंसे थिंजाय नै बेफोरबायदिनो दैखौ खम नुदों आरोना दैनि बिबांखौ खम नुदों थेवब्लाबो गोथौ बे दाहार आरोना दैया जाहा थाहा बारनो हाया बारनो हागोन बायदि फिसा नुयोना नोंथांमोना भिडिअ'नि गेजेरजों नुदों जानांगौ नै बे गंसे फैगासिनो दङ बे गंसेजों गाखोलांसिगोन जोङो बे जोंखौ लांनो फैदों माने बेखौ लेंहरदों जोङो आखाइ फाव दिन्थिनानै नोंथांमोनाथ' भिडिअ'नि गेजेरजों नुवाखै जानांगौ नायदो गोजोनबाय खोनाबाय सलाय माबार आं सलाया ओइ खुखुमब्रा सलायनो होननानै आं सलाया नाया इदि मालि मालि नांथारदोलै गोथां दायो फाइनालि गाखोनानै रानिं जाबाय आरोना नायदो नुनो हादों नोंथांमोना भिडिअ'नि गेजेरजोंनो दायो रानिं जाबाय आङो बेक साइडआव जिरायदों सिगां जानि इफोरथिं फेमिलि जिरायबाय दायो माने आङो जिरायनानै एसे दिन्थिबाय आरोना नायदो नै इफोरखौ गनफोरखौ लानानै बिदिनो दावो आरोना दैफोरखौ बिदिनो दानगारनानै बिदिनो लांनाय जायो नै नायनानैलाय एसे आङो दिन्थिदोंमोन नोंथांमोननो माने इयाव भइस एड खालामनाय जाबाय नायदो इफोरबायदिनो सफैनायसै आङो फैयैनो सफैबाय आरोना बेहालागै सफैनानै दायो नै ओंखारसिगोन गासिबो ओंखारनो रेडि जाबाय नुगासिनो नोंथांमोना भिडिअ'नि गेजेरजोंनो बेफोरबायदि बेलासि सममोन आरो दै बियो बेलासि सम ओंखायनो भिडिअ'फोराबो एसेबां क्लियार जायाखै थिग 4:30 बायदिमोन जाबायमोन नामा 4:30थ' जायाखैबाबो 4:20 बायदियाथ' अलरेडि जाखाबायमोन आरोना टाइमा बिदि मोनासि सम बेफोरबायदिनो गोबां मानसिफोर फैदोंमोन होमबाबो अनेक खम आरोना नै मोख्रा आरो नायो जुम खालामना दिन्थिदों आङो नुदोंना नुदियाथाय जुम खालामना दिन्थिदोंमोन नैफोरथिं बाथौ टेम्पोलबो दङ बाथौ टेम्पोलमोन इयो बाथौ टेम्पोल आरोना बियो एसे दिन्थिबाय नोंथांमोना बेखौबो नायना लादो जाय बिथांमोना फैफेरखाबाय बिथांमोनाथ' मिथिखायो अलरेडि आरो जाय बिथांमोना फैफेराखै भिडिअ'नि गेजेरजों नुबाय जानांगौ दायो बिथिं नायदो बेजोंनो हाबबोयो आं बेजों दिन्थिहरबाय नै एसे गोजानाव फैफिननानै दहाय खाथिनिफ्राय दिन्थिदोंमोन आङो नै जुम खालामनानै दिन्थिबाय जै आफा बोराइ बाथौ लिरनाय दं इयाव बेफोरबायदिनो हिन्दु नालाय बाथौ आरोना बियो ओइ गोजौआव बुद्धदेबनि फट'बो दङ नैयाव बुद्धदेबआव थांनो सानदोंमोन आङो मोनानायखाय थांदिया आरोना बेफोरबायदिनो